सोगोमसार बर' बिथाङा फिन आरोबाव BPF दोलोआव थांनायाव जोङो कक्लाबारि समस्ति हिसाबै जेबो साननो गोनां गैया। 2015 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम कक्लाबारि जोंनि समस्तियावहाय जों UPPL दोलोआनो दिनैसिमबो जोङो देरहानाय जिखिनि थासारि बे थासारियावनो दङ। जोंनि दैदेनगिरि बा MCLA बिथांखौ थगाय थसि लांनानै गावखौ जर जबस्ति मिडियायाव बुंनो होनाय बाथ्रा, बे बाथ्राखौ बिथाङा बुंनाया अत्यन्त बिथांनि भुल जादों। बिथाङा जोंनि सिगाङाव BPF दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरखौ ओरैबायदि बुंबाय जे आं UPPL दोलोआ आंखौ जइन होआबाबो, जइन लायाबाबो आङो माब्लाबाबो BPF नि वर्कार जानानै आं खामानि मावला, आं निउट्रेलै खामानि मावसिगोन होननाय बिथांनि माखासे खुगानिफ्राय बा ओंखारनाय बाथ्राफोरा जोंनियाव गोसोआव दङ। गिबियावनो जोंनि दिनैनि बे खौरां मेल गेले खुंनायाव बाहागो लाफैनो हानाय मानगोनां खौरांगिरि नोंथांमोनखौ जों बरायग्रोना लाबाय। जोंनि गुबै थांखियानो जाहैबाय दाख्लै थांनाय 12 जुनाव कक्लाबारि ब्लक BPF युथनि प्रेसिडेन्ट इनचार्ज बिथां सोगोमसार बर'आ थांनाय 4 जुन जोंनि 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि रिजाल्ट होखांनायनि उनाव गावनो BPF जों थाबा जेबो जानाय नंला, बे मोनसे सानखांनायखौ लानानै जोंनि माखासे गाहाय थाखोनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो हमनानै बिथाङा UPPL दोलोआव जइन जानो होननानै गोबां बार सावरायनाय आरो बिथांनि खावलायनायनि गेजेरजों जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि मानगोनां MCLA बिथांजों सावरायनानै बिथांखौ गावनि खावलायनाय बायदियै जोंनि मानगोनां BTRनि CM सार बिथां प्रमद बर'जों जइन होनो थाखाय बिथांखौ जोङो जगाजग खालामो बा बिथाङा गावनो गले गले खावलायबाय थानायाव जों बेखौ लानानै थांनाय जायो। नाथाय बिथाङा फिन आरोबाव साननैसो उनाव BPF नि माखासे गोजौ लेभेलनि हयथ' जों खोनादों दैदेनगिरिफोरनि माखासे नारसिननायाव बिथाङा आरोबाव बावैसो दा बिथाङा 20 जुन खालि कक्लाबारि ब्लक कमिटि BPF नि मावखुलियाव UPPL दोलोआ गावखौ नारसिननानै हमख्रब हमसि लांनानै जइन होदों होननाय बाथ्राया नंखाय बा जों बिथांनि बे बुंनायखौ जोङो सोंखारियो। बिथाङा बेबायदि बुंनाङामोन। बिथाङा गावनो गले गले सिं जानानै आं UPPL दोलोआव जइन जानोसै, आंखौ सिपजों रायलायहो माखासे बेबायदि खोथाखौ बुंनानै जोंखौ नारसिनबाय थानाय जादोंमोन। नाथाय दिनैनि समाव बे शिबेन बर' बा सोगोमसार बर' बिथाङा फिन आरोबाव BPF दोलोआव थांनायाव जोङो कक्लाबारि समस्ति हिसाबै जेबो साननो गोनां गैया। दिनै 2015 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम कक्लाबारि जोंनि समस्तियावहाय जों UPPL दोलोआनो दिनैसिमबो जोङो देरहानाय जिखिनि थासारि बे थासारियावनो दङ। बेनिखायनो बिथांनि जिखिनि बावैसो सिगाङाव जोंनि दैदेनगिरि बा MCLA बिथांखौ थगाय थसि लांनानै गावखौ जर जबस्ति मिडियायाव बुंनो होनाय बाथ्रा, बे बाथ्राखौ बिथाङा बुंनाया अत्यन्त बिथांनि भुल जादों। एसेबां नंखाय खोथा बुंनानै बिथाङा सासे गभर्नमेन्टनि रिप्रेजेन्टेटिभखौ बेबायदि सोंखारिनाङामोन। हयथ' बिथाङा सानस' हायाखै आरो बिथाङा गावनो बुंदों जे नोंथाङा UPPL दोलोआव मानो जइन जाखो होननायाव बिथाङा बुंदों आं UPPL दोलोनि सरकार सालायनायखौ मोजां मोनदों, बा बिथाङा बुंदों BPF दोलोनिफ्राय मानो नोंथाङा फैखो होननायाव बिथाङा बुंदों जे BPF दोलोआव बा BPF दोलोखौ आं गाज्रि मोननायनि माखासे कारनखौ आं उनाव बुंसिगोन होननानै बिथाङा बुंदों। नाथाय फिन बिथांमोना गावनि BPF दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरनि नारसिननायाव बिथाङा जिखिनि खोथाखौ बुंबाय बियो बिथांनि जों सानना लादों दा जों UPPL दोलोआ सोरखौबा नारसिननानै UPPL दोलोआव जइन जानांगोन होननानै जोङो कक्लाबारि समस्तिनिफ्राय जों रावखौबो जर जबस्ति नारसिननानै जों UPPL दोलोआव जइन होआखै। आरो बिथाङा दिनै जोंखौ बेबायदि बुंनाया जोबोद गोरोन्थि बा बिथांनि मोनसे दुरबलताखौ जों सानदों। जों खोनादों बिथाङा गोबां थांनाय जिथु लकसभा जि इलेक्सन बेयाव बिथाङा माखासे सोरबा बिथांनो केन्डिडेट लब होनानै माखासे बिथांखौ फैसा बाहायहोदों आरो बेहायनो बिथाङा फैसानि मोनसे एकदम दुरबल थासारियाव मोनहैनानै मा खालामगोन मा खालामा बिदिनो बिथाङा जोंखौ UPPL दोलोआव
बारे बारे जइन जानो होननानै बिथाङा जोंखौ गोजौ थाखोसिम रायलायनो होबाय थानायावसो बेबायदि बिथांखौ शिबेन बर' बिथांखौ जइन होनाया जादोंमोन आरो दा बेबायदि खोथा दा बेखिनियानो नाथाय जोङो सानदों बिथाङा जोंनि सिगाङाव बिपिएफ दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरखौ ओरैबायदि बुंबाय जे आं इउपिपिएल दोलोआ आंखौ जइन होआबाबो जइन लायाबाबो आङो माब्लाबाबो बिपिएफनि वर्कार जानानै आं खामानि मावला आं निउट्रेलि खामानि मावसिगोन होननाय बिथांनि माखासे खुगानिफ्राय बा ओंखारनाय बाथ्राफोरा जोंनियाव गोसोआव दङ दा जोङो बिथांखौ बेखायनो बुंदों माखासे नंखाय बंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै रायजोनि गेजेराव माखासे खोथाफोरखौ बुङाबा हयथ' गाहाम जायो नङाबा जोंबो माखासे खोथाफोरखौ बुंनो गोनां बायध' जायो होननानै जों सानो नाथायबो बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदों बिथाङा 40 लाख रांनि स्किमनि बिलनि सायावसो रायलायनो थांदोंमोन होनना बेवहायनो मिथिस्लाबनानै बिथांखौ बिटिआरनि सिट बिथाङा आर'नाइ गानहोनानै जइन जाहोदोंमोन दिनैनि खालारसिम जोंनि मिथिनायाव जोंनि मानगोनां सिबा बा जोंनि मानगोनां एमसिएलए बिथाङा मालाबाबो सोरखौबा जइन जाथारनांगौ नोंथांखौ जइन होथारगोन होननानै जर जबस्ति होननानै जों जइन होनाय जोंनि कक्लाबारि ओनसोलाव हयथ' बिथांमोना मोननाय नङा बिथाङा गाव बिपिएफजों थांफिननानै गावखौ बिपिएफनि दैदेनगिरिया फिन मोजां मोनबावथों बेबायदि मोनसे थासारिखौ साननानै बिथाङा हयथ' बेबायदि खोथाखौ बुंदो जानो हागौ अब्ला बिथाङा रांनि लुप जानानैसो इउपिपिएलआव थांदोंमोन लास्टआव जोङो फाइनालि नुबाय जे बिथाङा माखासे रांनि लुप बा लालसाव हाबनानै बिथाङा दिनै फिन आरोबाव बिपिएफआव जइन जानायखौ जों नुदों नाथाय बिथांनि जिखिनि सिन्ताधारा बे सिन्ताधाराया दिनै रोखा जाबाय जे बिथाङा रांनि मोनसे आंखालाव गोलैदों आरो बेखायनो जोंनि इउपिपिएलआ बुरजा थाखा मोनगोन बेखिनि खोथाखौ बिथाङा सानदोंमोन खोमा नाथाय जोंनि इउपिपिएल दोलोआ माखासे आइडियोल'जि माखासे प्रिन्सिपलजों सोलिनाय मोनसे जोंहा राजखान्थि हान्जा बेवहाय थाखा फैसानि बेबायदि लाबलाब साब्लाब जेबो बिदि थासारि सोलिया बेखायनो बिथाङा दिनै माखासे बाथ्राखौ सानफिननानै बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरा बिथांनो माखासे बिथांनि जिखिनि थाखा फैसा लुबैनाय बेखौ होफिनगोन होननायाव बिथाङा हयथ' इउ टार्न मारिनो जानो हागौ बेखिनि खोथाखौ जों सानो आरो कक्लाबारि समस्तियाव बिथां शिबेन बर' बा सिदुमसार बर' बिथाङा इउपिपिएल बा बिपिएफआव थानायाव मोननैबो दलाव माबा मोनसे डिफारेन्स दंमोन नामा बबेबा मोनसे दला बिथांनि थाखाय फेक्टरमोन नामा दा जोङो 2015 मायथाइनिफ्रायनो जों नुबोगासिनो दङ बिपिएफ दोलोआव शिबेन बर'आ दैदेनगिरि जाबोनाय समनिफ्रायनो दिनै खिन्थु कक्लाबारि समस्तिया इउपिपिएलनि आखायाव दङ बावैसो सिगां 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि जिखिनि जोंनि इलेक्सन थांबाय बे इलेक्सनावबो जों जुदि कक्लाबारि समस्ति हिसाबै रिजाल्टखौ नायोबा दाबो जों बिपिएफनि सायाव बा गुबुन दोलोनि सायाव जों जानानै दङ बेवहाय शिबेना इउपिपिएलजों फैबाबो बा इउपिपिएलनिफ्राय ओंखारलांफिनदोंबाबो जोंनि थाखाय बा इउपिपिएल दोलोनि थाखाय जोंहा जेबो खहा जाया बा जोंनि थाखाय जेबो फेक्टर नङा अब्ला नोंथांमोना बिथांखौ जइन जाहोनो जबरदस्ति लाङाखैमोन बे बाथ्रायाथ' थारैनो नंगौ जे जोङो मालाबाबो बिथांखौ जर जबस्ति जों बिथांखौ जइन होआखै गावसो बिथाङा उइलिंलि जोंनि मानगोनां चिफ सारजों जइन जानो होननानै जोंनि माखासे गाहाय लेभेलनि दैदेनगिरिफोरजों सावरायबाय थानानै एमसिएलए बिथांखौ लोगो हमनानै बिथांमोना चिफ सारजों लोगो हमलायहोदोंमोन आरो बेयाव गावनो गाव बिथाङा जइन जादोंमोन आरो